लोगोफोर जोङो भारत भुटान बर्डाराव थानाय लालाय सनापुर होननाय बे गामियाव फैनायजों लोगोसे ओरैहाय जोंना बिटिआरनि एम मानाव गेदेर धनन्जय साराबो दङ नै ओमफ्राय दा सारनिफ्राय फंनैसो मिथिनानै लानि सारा बे भारत भुटान बर्डाराव फैनानै फिलिंस माबायदि मोनफैखो एसे बुंहरनो हागोन जेनेबा जोबोद मोजां मोनदों आरो जोबोद गोजोननाय मोनदों जिहेतु बे इन्टारनेशनेल मोनसे बाउन्डारि जे जोंनि बड'लेण्डआ बाव मेक्सिमाम पार्टआनो भुटान बर्डाराव गोलैयो इन्टारनेशनेल बर्डाराव गोलैयो दा भुटान खाथियावनो जोंनि माखासे भटार्सफोर दङ जोंहा जिहेतु बाइ इलेक्सन जानो थांगासिनो फैगौ 13 नभेम्बराव बेखायनो बे ओनसोलाव फैनानै भुटान बर्डाराव थानाय माखासे बर' गामिफोर दङ आरो जोंनि भटार्सफोर दङ बे जायगायाव फैनानै आं केम्पिं खालामदों केम्पिं खालामनानै ओंखामबो जाबाय ओंखामाबो जोबोद गोथाव संनानै होबाय गामिनि ट्रेडिशनेल ओंखाम ओंख्रि गोथाव संनानै जाहोबाय जाहोनायजों लोगोसे रायजोफोरजों मिटिं खालामनानै लोगोसे आङो भुटान बर्डारखौबो नायबाय जोबोद मोनसे मोजां सिनारि बिराद मोनसे मोजां गोजोननायफोर मोनदों आरो लोगोसे एसेबां शान्तिपूर्ण भाबै बे जायगानि जोंनि बर' फिसाफ्रा आबाद मावनानै गय बिफां ग्रोम ग्रोम गायनानै गोजोनै संसार जादों बे जोबोद मोजां जादों आरो जिहेतु जोंना दिनै भुटान आरो जोंनि बड'लेण्ड मोनसे फ्रेन्डशिप जिहेतु जाखाबाय दिनैनि बे गेजेराव खुनु दावराव दावसि खोथा गैलिया भुटाननि मानसिफ्राबो बेयाव माब्लाबा फैयो आरो जोंनि मानसिफ्राबो भुटानाव हाबफैयो बे परिबेखआ बेयाव नुदों आरो बिसोर ओंखाम जालायो आलासिबो जालायनायखौ आं मिथिनो मोनदों आरो सानावहाय मोनसे सोंथिबाव दानि फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थि सारा गोबांथार गामि ओनसोलावनो भिजिट खालामगासिनो दङ दायो देरहानांगौनि सार्टआव माबायदि मोन्दांथि दं सारा आंथ' दिनैनि दिनावहाय देरहानायाथ' 100% फाइनालखा खिन्थु आं एसेबां गोबाव केम्पिं खालामबाय खिन्थु बिपिएफ दोलोनि केम्पिं आं मोनसेबो लोगो मोनासै नुफेरासै जुदि हसा हसिखै बिसोरो बिथांमोना जुदि केम्पिं खालामाखैबा जोबोद मोजां खोथा कमप्रमाइज खालामनानै बिथांमोना जिरायदोंब्ला जोबोद मोजां खोथा आं साबायखर बावगोन हामबाय होगोन आरो जुदि केम्पिं खालामदोंब्ला आं बिथांमोनखौ खावलायगोनसो प्लिज बे बाइ इलेक्सन उफ्रा इलेक्सनाव मिसा मिसि नोंथांमोनहा सम नस्थ' खालामनानै बे जायगायाव टाइम नस्थ' खालामनानै केम्पिं खालामनो नांले आरो जुदि हसा हसिखै बेयाव जुदि केम्पिं खालामालासिनो जिहेतु बिपिएफ दोलोखौ फैबाय थानाय समाव स्टेडिखौ मजबुत खालामनो थाखाय खामानि मावदोंब्ला बे आलादा बाथ्रा खिन्थु देरहानो थाखाय बे बाइ इलेक्सनाव बा उफ्रा इलेक्सनाव देरहानो थाखाय बिथांमोना नाजायाब्ला आं जोबोद मोजांसो मोनगोन धन्यबादसो होगोन साबायखर हरगोन आं बिसोरखौ अपमान होआ थेंक इउ गोजोननाय थाबाय सारनिसिम बेखिनिखौ मेसेज हरनो थाखाय दायो बियो भुटान गोलैजोब्बाय बै न' नुहुरनायानो जादों जाहैबाय जे बेवहाय केम्प दङ आर्मि केम्प नै बियो भुटान गोजा जाहैबाय जेखौ बुङो अमब्लिं आरो बेफोरबायदि अमब्लिं थारिथां बेफोरबायदि नरब्लिं नांलांबाय आरो दा बेबायदि आरोखि नै बेफोरो गय बागान गोजा फुरा बरिया ग्रिम ग्रिम जाजोब्बाय नै बेयो लाइन आरो बिथांमोननि भुटान हादोरनि दा बेबायदि आरोखि दा दसे बेरायफैबाय आरो जोंबो बेयावहाय साखाथियावनो फैनायजों लोगोसे एसे भिजिट खालामफैबाय नायदिंफैबाय आरो दा बेबायदि आरोखि गोबांथार मा बुस्थु बेलाय मैगं अन्थाइ बाजाब बरिया बियो मैगं दा मोजां मोजां मैगंफोरबो दङ आरोना नै ओमफ्राय नै बैयो जादों जाहैबाय बर्डार बेनिफ्रायनो ओरै साहा भुटान गोलैबाय ओरै खोलाहा इण्डियान गोलैबाय आरो दा बिदि आरो इन्दिनि समाव ओरैल' होफैयोमोनलै बे बर्डार दायो थाङोसै जोङो जिथुनाखि भुटाननि भिउ बेफोरखौ नायजोब्बाय एसे थांफिनसिगोन आरो थाबायनायसैलै सार ससेल' खासै थाबायला प्रेक्टिससो जायो